Hello my friends, welcome back to our channel. नोंथांमोनखौ दिनै ओरैबायसा मोनसे जायगायाव लाबोदो जेराव नेचार आरो हिस्टोरिक मोन्नैबो बुस्थुखौ नुनो मोनगोन आरो बेवहाय। बे गार्डेना दिल्लीनि सबनिसाय गिदिरसिन गार्डेन होननानैबो बुंनाय जायो। मानो होनोब्ला बेवहाय गासै 90 एकर्स दं आरो आं नोंथांमोननो सिगाङाव बुंदोंमोन बेयाव हिस्टोरिक आरो नेचार मोन्नैजों क्लोज रिलेसन दं। मानो होनोब्ला बे एरिया ओरैबायसा दंफां लाइफां बा ग्रिनारि आरो एकदम नोंथांमोना नुनो मोनदों नुवाखै होनबा दंफां लाइफांफोरखौ दै फिसै बोहैनाय खिन्थु बेफोर आर्टिफिशियेल दं खिन्थु बहुत गिदिर जुदि नोंथांमोना बेखौ फाखोसे गिदिंना जेबो एक्सारसाइज खालामनायनि गोनांथियानो गैया होनना बुङो आरो ओरैबायसा क्लिन एरिया बेखिनि एरिया क्लिन माने बेनि थाखाय आरो थारमाने क्लियार आरो बारा पल्युसन गैया बेखिनियाव। दिल्लीयावथ' ओरैबा पल्युसना नोंथांमोना मिथिखायो खिन्थु बेखिनि एरियायाव पल्युसना खम आरो मानो होनोब्ला बहुत गिदिर एरिया आरो पुरा साइड गोजान जागासिनो थारमाने आरो पुरा तारमाने ग्रिनारि आरो बेयाव आरो हिस्टोरिक फारसेथिं हिस्टोरिक होनोब्ला बेवहाय दिल्लीनि लास्ट सुल्तान जा ल'धि सिकन्दर होनना बुङोबा सिकन्दर ल'धि होननाबो बुङो जायखौ बा बिनि गुबुन मोनसे नामा जाहैबाय फार्स्ट नामा जाहैबाय मोहम्मद शाह बिथांनि बेवहाय टम्ब दङ। बे दिल्लीनि लास्ट सुल्तानमोन आरो बेनि उनावनो मुगलफोरनि सासन जायो आरो बेनिफ्राय सिकन्दर ल'धियाबो सासे जोबोद फेमास गोदोर माबामोन रुलारमोन। बिथाङा दानि जा दिल्ली बेनिफ्राय नर्थ इण्डियानि खायसे बहुत जायगाफ्राव रुल खालामोमोन आरो जेरै पान्जाबखौबो खालामोमोन बेनिफ्राय मा होनोमोन पाखुनथ्वा होननाय मोनसे गोदान जायगा पाकिस्ताननि बेखौ बिथाङा 1451 निफ्राय 1526 लासै रुल खालामदोंमोन आरो बेनो लास्टमोन खिन्थु लास्टआव बे बिथांमोना मुगलजों जेननानै मुगलनि सोरमोनलायनो आकबर ना बाबर इदा आङो एकदम एक्जेक्ट मनर गैला बेफोरबायदि जेननानै बेनि उनाव बिसोरनो लास्ट आरो बेनि उनावनो सुल्ताननि माबाया रुला जोंनि इण्डियायाव खतम जायो आरो ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना मा दङ मा नोंथांमोना फारसेनिफ्राय खोन्थालांनो नाजागोन आङो आरो गार्डेनखौ नायलां खारन बे गार्डेना दिल्लीनि बेस्ट गार्डेनाव मोनसे बर्ड्स एन्ड ल'धि गार्डेन बेवहाय थारमाने बेफोर दाउखौ नुनो मोनगोन आरो नै जा दाउराय दंना बे दाउरायाथ' दिल्लीयाव बहुद माने ओरैबायसा दाउराय दङ तारमाने बुंनाङा आरो जेराव मेराव नोंथांमोना दिल्लीयाव दाउराय नुनो मोनगोन आरो जोंनिजोंथ' बहुत खम दाउराय नुनो मोना जों नुवाखैना दिल्लीयावसो आंथ' जोंनि आसामाव बेवहाय खिन्थु सब जायगायावनो दाउराय नुनो मोनगोन आरो बेफोर दाउखौ नुनो मोनगोन आरो बाखि बेफोर दाउआथ' जोंनिजोंबो दोङो बाथ' साफ्रोमबो नोंथांमोना नुदोंना नै भाट'फोरखौ नाय जि खाथियावनो मानसिफोरखौ गिबावलाया खाथियाव थांबाबो मानो होनोब्ला बेवहाय थारमाने दिल्लीनि मानसिफोरा बारा आरो दाउफोरखौ बारा माने बिसोरखौ दिनासिम नुफेराखै देनाय गावनाय उन्दुनाय बा होसोथिंनाय आरो बेफोरबायदि मोनसे केपिटेलाव आरो मुवा सोर होसोनो नङा होमबा बे जाबाय मोनसे डेभेलप जाहैबाय नालाय जोंनिजोंथ' दाबो गथ'फोरा दाउ उनु लानानै माबा गुल्टि सुल्टि लानानै गावो नालाय ओंखायनो गियो आरो बे आरो रावबो होसोआ माबा नालाय ओंखायनो जेबो गिया आरो बारा आरो नाय माने खाथियावनो थांबाबो जेबोखौनो खारबावलाया नुदोंना मालाय मानसिफोरा सानदों ना बरिया पिकनिक जाफैगासिनो आरो हा मिउजिक सुजिक लाना फैखादो ओमफ्राय गेलेग्रा सेलेग्रा बे मोनसेया बिराद मोजां आरो दिल्लीयाव हलिडे खालि एकदम पिकनिक जानो थाखाय जायगाफोरनि एख' टेनसन गैया आरो नाय सब मानसिफोरानो मालाय निजा ग्रुप बानाय बेरायनो फैदो इन्जय खालामदो नुदों ना आं माबा इ पार्कखौ नायनानै मोनसे जोंनि नर्थ इस्टनि मोनसे माबा गोसोखांदों आरो ओइ शिलं मा होनोमोनलाय बेखौ हा गल्फ फिल्ड शिलंनि गल्फ फिल्ड दङ ना मोनसे एकदम नोंथांमोना नुदोंना नुवाखै मिथिया पल' ग्राउन्ड होनो जायखौ बिदि एकजेक्ट आरो थारमाने बे पल' ग्राउन्डआवबोथ' बेफोरबायदि नाय पल' ग्राउन्डआवबो बिदि बिराद गेलेबाय थायोना मानसिफोरा आरो ग्रिन ना खायमा टम्बावथ' थाङो र' थांनायालाय खिन्थु एकदम एक्जेक्ट पल' ग्राउन्ड सेम आरो
Hey, Ronay. Oi moनसे नैखो बिफांफोरखो देन्जार बेलेग मोनखादों ना? बा बिफाङानो मालाय गाव बिलाइयानो गैया माथो। एबा बालाहामानि दंफां रखमसो नुदों माथो। लोगोफोर नोंथांमोनहा बे जा नुबाय दं बे जाबाय शीश गुम्बाद। गुम्बादनि ओंथिया जाहैबाय मस्जिद थारमाने आरो बे गुम्बाखौ थारमाने बे मस्जिदखौ बुङो शीश गुम्बाद। शीश गुम्बादनि मिनिङा जाहैबाय फिसा गुम्बाद थारमाने आरोबाव मोनसे जा नुहुरदों बे जाबाय बारा गुम्बाद होनो बेखौबो नोंथांमोननो थांना खोन्थिहैगोन। शीश गुम्बादा थारमाने बेवहाय मोननै मस्जिद दङ आरो मोनसेया जाबाय शीश गुम्बाद मोनसेया जाबाय बारा गुम्बाद। शीश गुम्बाद माने फिसा मस्जिद बेखौनो सानना लाजायो आरो। बे डिजाइना सेमानो खिन्थु इनि मा आकारा थेवबो एसे बेलेग आरो। लोगोफोर नैबेनो जाबाय बारा गुम्बाद। दा जों बारा गुम्बादाव हाबफैबाय। बारा गुम्बाद माने गेदेर मस्जिद बेवहाय मोननै मस्जिद दङ नालाय मोनसे शीश मस्जिदमोन जा नोंथांमोना खोन्थिना फैबाय। शीश मस्जिद माने फिसा मस्जिदमोन बे जाबाय गिदिर मस्जिद। बेवहायनो सिकन्दर ल'धि साहाबनिबो टम्ब दं आरो बेवहायनो खावनाय जादोंमोन आरो सिकन्दर ल'धि साहाबखौ बा सिकन्दर ल'धि राजा। Hello, friend. Where are you from? I'm from Afghanistan. Afghanistan? Yes. Oh, with whom you coming? With your father, mother, your family? Yes. Is all are here? Yes. Oh. This is my friend. What's your name? My name is Mohammed. Your name? Milad. Milad. Yes. Oh, nice name. Nice to meet you, friend. Oh, thank you so much. It's YouTube channel. Yeah. What's the name? @RBFT. Okay. Okay. Vlog channel. Okay. Yeah, my channel. Okay. Okay, please subscribe, huh? Okay. Thank you. नुदोंना इफोर गथ'फोरा आफगानिस्ताननि गोजा आरो बांसिन खिन्थु मानि थाखाय बेयाव फैयो मिथिया दिनै आरो बहुत इसिनिफ्रायबो रिफुजिसफोर दङ ना बिसोरबो बेवहाय बहुतानो दङ आरो आफगानिस्तानफोरनि